हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि मोनसे गोदान रादाबनि भिडिअ बरायहरबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां, लोगोसेनो भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अलाव थुनानै हो। फैदो दानिया भिडिअखौ जागायनोसै। बिबार लाइसिनि 100थि बोसोर सुजुनाय सान फालिदों। बर' हारिनि गिबिसिन लाइसि महरै सेबखांजानाय बिबार लाइसिनि 100थि बोसोर सुजुनाय सानखौ क'क्राझार सरकारि फरायसालिमानि नब्लाङाव फालिनाय जादों। बर' हारिनि गोग्लैसोनाय राव हारिमु थुनलाइ गोग्लैसोनाय बर' हारिखौ फोजौखांनाय थांखिजों 1924 इं मायथाइनि एप्रिल दानाव बिबार लाइसिखौ सेबखांनाय जादोंमोन। बिबार लाइसिखौ गेदेमा सतिश चन्द्र बसुमतारीनि सुजुनायाव बै समनि बर' हारिनि गेदेमा सुबुंफोरा सेबखांदोंमोन। रबिबारखालिनि जालांनाय 100 बोसोर फालिथायनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी, बिथांजों लोगोसे आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथां आरो गोबांथार बर' थुनलाइ सिबियारि बिथांमोनाबो बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्मनि आखाइजों थाइज्रि मुंनि बिसम्बिखौबो बेखेवनाय जायो। बिब' आरो फंबायनि गेजेराव मोजां मोनज्लायनाय। गुवाहाटी नोगोरमानि चापरिक'कआव जादों बे जाथाया। सासे हाबा जाखानाय बर' आइजो आरो हाबा जाखानाय बर' हौवानि गेजेराव जादों बे जाथाया। हमजानाय आइजोनि फिसाया फोरमायथिनाय बादिब्ला लकडाउननि समाव गासैबो बिथिंखै खामायनायनि लामाया गोथेनायनि उनाव बिसिया माबा मोनसे खामानि मावनानै फिसायखौ नखर खुंनायाव हेफाजाब खालामगोननि थांखिजों गंसे कम्पानियाव खामानि मावदोंमोन। बिसिया खामानिनिफ्राय गोबाव जायोब्ला थानो थाखाय गंसे खथा भारायाव लानानै सम सम हारसिङै थायोमोन। बै खामानि मावनायाव रहित बर' मुंनि सासे सुबुंजों सिनायथि जानानै फंबाय गोदै लिंफ्लानानै मोजां मोनज्लायदोंमोन। बेबायदिनो हौवा गैयै समाव फंबाय गोदै रहितखौ बिसिया गावनि न'आव लेंहरखोमायोमोन। सानसे फिसाया गारि सालायनो थांनो होननानै नायखोमाबाय दंमोन। बेयावनो रहितआ न'आव फैयो आरो बे समावनो हौवाया गाज्रि थासारियाव बिसि आरो फंबाय लिंनाय रहित बर'खौ हमनो हायो। फिसाया फोरमायनाय बादिब्ला बिनि सिगांनो खेबथाम हमखांबावबायमोन। मख'नो गोनांदि आइजोआ लानाय न'नि भारायाव रहित बर'आ फैबाय थानायखौ आइजोनि फिसायनो न'नि बिगोमायाबो खोन्थाखादोंमोन। पद्मश्री बान्था मोनगिरि सर्बेश्वर बसुमतारीखौ बरायदों। बावैसो सान सिगां भारत सरकारनिफ्राय भारत हादरनि ब्रैथि देरसिन सिभिलियान बान्था पद्मश्री बान्थाखौ मोननो हानाय चिरां जिल्लानि सर्बेश्वर बसुमतारीखौ कार्बि आंलं जिल्लानि लांहिङाव बरायदों। बे बरायनाय हाबाफारियाव कार्बि आंलं जिल्लानि गोबांथार बर'नि आफादफोरा बाहागो लानानै बिथांखौ बरायदों। बे बरायनाय हाबाफारियावनो 100 जननिबो बांसिन आबादारिफोरखौ लानानै आबाद बिथिङाव मोनसे सावरायलायनाय हाबाफारिबो खुंनाय जादों। कार्बि आंलं जिल्ला कसारी समाजनि आफादगिरि तुलसिं बसुमतारीनि आफाद सामलायनायाव जानाय बरायनाय आरो सांग्रांथियारि सावरायमेलाव कार्बि आंलं जिल्लानि बर' थुनलाइ आफाद आबोफ, दुलाराय बर' फरायसा आफाद, गावबुरा आफाद, कसारी समाज, आबादारि आफाद आरो गुबुन गुबुन बर'नि आफादफोराबो बाहागो लायो। जोबोर थाबैनो बिटिसिनि मेपआ सोलाय सोल' जासिगोन। बे बाथ्राखौ फोरमायदों बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। दासान्दि बिटिसिआव गं 40 बियाबफोर दं। फैबाय थानाय 2025 बिटिसि बिसायख'थिया गासै गं 60 बियाबफोराव जासिगोन। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर गोरोबथाखौ बिथा खालामनानै बे सोलाय सोल' आरो बियाब बारायनाया जानो थांगासिनो दं। बे बिथिङाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुङो दि बिटिआर गोरोबथा बादियै खायसे गामिफोरा बिटिआरआव हाबबाय आरो खायसेया हाबबावनांगौ दं। बे गामिफोरा हाबजोबनाय लोगो लोगो डेलिमिटेसन जागोन आरो डेलिमिटेसन खालामनो थाखाय जाखिनि नांगौ गासैखौबो थियारि जाखाजोब्बाय। मख'नो गोनांदि सोलिफु लकसभा बिसायख'थिनि फिथाइ फोसावखांनायनि उनावनो डेलिमिटेसननि नटिफिकेसनखौ होनानै खामानिखौ मावफुंनाय जासिगोन होननानै मिथिना मोननाय जादों। सिमा सोलाय सोल' जानाय लोगो लोगोनो बिटिएडि मुङा सोलायनानै बिटिआर मुं जागोन। फ्रेन्ड्स, दिनैनि बे रादाबनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै सानबाय। गोजोन्थों।